लाफालाबायलै जोंखौनो मोनलाबायथारो एसे लाफा दा बोलाना खिथानो हा। एसे नुदों। बे जाबाय बर' मालवारि बर'फोर मार खेबफ्रा माहाजोन। फानलायाखै दाख्लै खमसिन जाबाय। কিমান দামত পাব দাদা? 3টা 15। আচ্ছা দে, হ'ব দে দে। নাই, চিষ্টাৰে যাব, চিষ্টাৰে যাব। অঁ, একে কথা। गावगायनि हिनजावखौ गारि बालेक मारवानि हिनजाव दे। मैथासि माहाजोनखाना मैथासि। गोसोमा खारगोन ना खारा? खारा मेसेंनि नालायसै दानायसो नालाय। हामदों ना हामाखै दिनै? ओरैनो मानसि फैसोदों ना? फुजानि नालाय। दख'ना मोदोमजोबदो बाजारानो। बाजारा। दख'ना मोदोमलायदों। लामा मानि दंथारो दखानानो बेसेबा भिटामिनसो नांगौ मानसि। हामदों ना बिहामजो, हामदों ना? माथो बाजारा दख'ना मोदोमजोबलायदों। बाजाया मानबायलायखोलै। मोजां मोजां माथो दख'ना मोदोमजोबदो जागायानो सब गोदान दख'ना। फाटा फाटि जादों मा मानसिफोरा। मोजां मोजांथार फैथारदोंलै। मोजां नाय मानसि बिरनि बाथ्रा ना। लाबानो थांजोब्बाय माथो दिनैनि खस्थ' थांजोब्बाय माथो। अरिजिनेल आरो न' अरिजिनेल दिनै खानसिया थांबाय। लाबाथ' थांबाय, बेबो मोजाङै खान्थियाव खमायनाय मोना, बेमार जाजोबाबासो।